Hai लोगोफोर खुलुमबाय मिस्टार कुबिन ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनै ब्लगिं बनायनो थांगासिनो दङ आरो नोंथांमोना आंनि ब्लगिंखौ जोबजासे नायबानो जाबाय स्क्रिप्ट खालामालासिनो गेजेराव नैबे जाबाय जोंनि मा होनो टाक्लावादा गासिबो मिटिंआव फैदों मिटिं जागासिनो जों एसे गिदिंनानै जायगाफोरखौ नायदों जागोन दिनै गावनि दामनोसै दायो बै सिङाव हाबनो नागिरदों बेनि थाखाय 20 टाका 20 रुपिस फैसा लायो सिङाव हाबनोसै पदरफोरनियाव कागजखौ बिसिबाय थुक्रासे लाखियो थुक्रासे हरो जोङो खिथिग्रो दोनसोरो राव Gorial, oh no, oh no, क्या है ये देखो देखो, Kyusar Hagrabari माने उनसे हाग्राबारिया मा जागोन नायबानो जाबाय नै उनालासे हाग्राया मा जागोन दलं पार्क Wow, क्या अनारस वाला ये जाबाय मिठाई दुकान नैबे जाबाय ओपनिंग मार्केटिंग वाव दै गग्रा बेवहाय माने बर' हारिनि आबादथिलिखौ दिन्थिनाय जादों माने हालेवनाय एबा गथ' फिसाफोरनो ओंखाम हैनाय दुब्लियाव आरो माइखौ हाखांनानै माइनाव लाबोनायखौ दिन्थिदों आरो बैथिखालि खोथिया फोनाय आरो लोगोसे बैथि माइ गायनायखौबो दिन्थिदों नैबे जाबाय बर' नखर बर'नि बाथौनि Nih bisa boron nokor
बर' न'खर माने गासै जोङो बर'नि बाथौ ओमफ्राय फाख्रिबो दङ माने बर'आ मा फिसियो बेफोरबो होनाय दंजोबखायो बेयाव आरो बर'आ मा आबाद मावो बेफोरनि आगजुफोरखौ होनाय दंखायो ओमफ्राय मा मावो बेफोरखौ खिथिखादो आगोलावनो बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै जुदि भिडिअ होनानै जुदि मोजां नाङोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो कमेन्ट हरनो दाबावखा थेंक्स फर वाचिं